Halo, good morning brother. Hey, good morning. Good morning. Sing brother हिन्जाव गोदाननि मा जायो? हिन्जाव गोदानाथ' जेबो जाया जानाया माने ओरै आं हिन्जाव गोदाननि साइडआव थाफैग्रोबाय आरो लांनायाव ओरैनोथ' जों खाथि खालानि नालाय गोजाननि नङा हिन्जाव गोदाना खाथिनि नालाय जेन'बा मिथिलायनाय न'खरनिजों बेबायदि आरो ब्रादारखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दे मा होनो नोंनि चेनेला? SB ब्लग सापर्ट खालाम बयबो SB ब्लग। अके थेंक इउ दे हाबखाबाय दा देलायहोग्रासैना जुथाखौबो नोंना होग्रोनांगौना जोंना लांलांनायावसो दा बेफोरखौ सानथ'वाखै आं मोनबालाय लाङो नामा गगा मोनलाय बे आं नामा सेन औ 10 मिनिटसो लांगोन गानगासिनो मण्डलिनि गासिबो भागिफोर आरो लोगोसे बे कसमानि बिमा बिफाजों लोगोसे बे मण्डलिनि गासिबो भागि जोङो दा ओंखारनोसै मोनबोबाय हिन्जाव गोदानानै सोनोसै गारियाव गारिखौ सोसिगोन जौना होदो सासे जौना होदो सासे हाबलांग्रोदो दे सासे हाबलांगोन गाखोफाग्राया नानि नों नारसोना होदो आब' दे जाबाय हरिनिफ्राय हाबनांगोन बैराथिया हरि फारसेनिफ्राय फै हरि फारसेनिफ्राय फैदो बे थावखौ लुना गगा मोनलाय बे आं नामा सेन औ 10 मिनिटसो लांगोन गानगासिनो
Halo, good morning brother. Good morning. Ya. Sing isi sing nih brother. Hinजाव गोदाननि मा जायो? हिन्जाव गोदानाथ' जेबो जाया जानाया माने ओरै आं हिन्जाव गोदाननि साइडआव थाफैग्रोबाय आरो लांनायाव ओरैनोथ' जों खाथि खालानि नालाय गोजाननि नङा अके हिन्जाव गोदाना खाथिनि नालाय जेन'बा मिथिलायनाय न'खरनिजों बेबायदि आरो ब्रादारखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों दे मा होनो नोंनि चेनेला एसबि ब्लग SB ब्लग सापर्ट खालाम बयबो SB ब्लग अके थेंक इउ दे